बुंनो थांब्ला प्रक्सि लिडारफोरनि प्रक्सि जन्म बिसोरो माने प्रक्सि आन्दलन खालामदों बिसोरो उरखावग्रा ब्रह्मखौसो बिसोर फार्स्ट बिटिसिआव 2005 आव माने चिफ काउन्टार बिसोरो हाग्रामायाव ओंखारनो नाजादोंमोन दावराव दावसि खालामदोंमोन बे प्रक्सि बिसोरनि माबामोन आरोखि नाजानायमोन ओमफ्राय बिसोर माने बड'लेण्डनि मोनसे बहा मोनसे प्रक्सि मुभमेन्ट खालामबाय बेबो बिसोरनि प्रक्सि मुभमेन्ट आरोखि दा प्रक्सि मुभमेन्ट खालामनाय प्रक्सि लिडारफोर बेखौ दिनै रायजोफ्रा बुजिबाय दा उथे बिस्रा दा इसु गैला जेबो बिसोरो दिनै मा होननानै बिसोर रायजो राजाजों फैनो थाखाय जेबो इसु गैला बिस्रा दा 125 एमेन्डमेन्ट बिलनि बाथ्रा बुंलायदों बे फैब्लानो माबाया दा बायगोन बिटि सरकारा बायगोन बे जाम्बा मानसिफोरनि बे राहा गैयियाव गोजावलाबायनानै बे खुद्लिफाराव माने बुथुमलाबायनानै दैयाव गबोब्ला राहा नागिरनाय बिसो जादों आरोखि बे निसाथार बे 125 एमेन्डमेन्ट बिलआ बे मा जिनिस बेखौ रावबो बिसोर बुजियाखै ओरैनो बुंलाबायनाय रायजो राजा थगायनो थाखाय बुंनाय दा उथे जोङो बेखौ नुहुरो बिस्रा जिथु इसुआ गैला बिस्रा जेबो एजेन्डा गैला आरो बिसोरो प्रक्सि आन्दलन खालामनो फैनाय प्रक्सि नेताफोरसो गासैबो सेस दा उथे भबिष्यतआव इउपिपिएल दोलोआ थानायनि खुनु आसा गैया आरो बिसोर माबा मोनसे खामानि मावब्लाबो इउपिपिएल दोलनि जे फंबाय बर'मोन दिफेन बर'मोन उरखावग्रा ब्रह्ममोन बिसोरो जुदि माबा मोनसे लिडारशिप लाब्लाबो बिसोरो कुइसन खालामबाय थागोन सबसमाय जे बड'लेण्ड रायजोखौसो मानो गारा मानो रायजो नागारनानै सहि खालामबोआ बे प्रश्नखौसो फैबाय थागोन बिटिसिखौ नोंसोर मानो सिफायनो नागिरा बे प्रश्न फैबाय थागोन रनन दैमारिखौ नोंसोर मानो गनांगौ होननानै जेबो बुङाखै बे प्रश्न फैबाय थागोन दा उदे बिसोर लिडारशिप होनायनि बिसोर गुनानै थाखाला बिसोरो जोब्बाय बिस्रा नेतृत्व होनो हाला आरो बेखायनो इउपिपिएलआ भबिष्यतआव माने दावगानो हाला बिसोर जोब्बाय आरो बेयावनो जोबसिगोन आरो बिसोर सार बेखौ नुयो सार जोङो ससियेल मिडियाआव गोबां नुनो मोन्दोंमोन जे रायजो राजाफ्रा दिफेन बर'खौहाय बिसायख'थिनि बे आसाम एसेम्बलि बिसायख'थियावहाय होनांगौ होननानै दाबि खालामनायजों लोगोसे बिथांमोनहा मोनदोंमोनबो दा दिफेन बर' जेननायनि जाहोना मा बेनि सायाव मा सानो सारा बिराद मोजां कुइसन मोजां बाथ्राखौनो बुंदों आं दा दिफेन बर'नि थाखाय दोंसे ससे मेथाइ आङो बेनो एसे रोजाबहोनो सानदों आरोखि बेनो जाहैबाय हामदों साला मोनदों साला थेबगां दुगा सेलथाय माराया हामदों साला मोनदों साला थेबगां दुगा सेलथाय माराया जाम्बा जाम्बि रायजोफोरखौ थगाय थसि सनानि जांख्ला गाखोनो नागिरनानै जाम गोलैबाय थेबगां दुगाया हत'सिरा सेलथाय माराया बेट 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 होननायसो आरोखौ हामदों साला मोनदों साला थेबगां दुगा सेलथाय माराया हामदों साला हामदों दा बे दिफेन बर'खौ बिदि बुङाबा माथो बुंनो दालाय ओरैबायदि सेलथाय मारा दुगा मारामोन बे दा बे जेननायाव बर' फिसाफ्रा बयबो रंजादों खुसि मोनदों बयबो बेखौ खुसि मोनदों आरोखि दा बिनि माखासे फल'वारफोर दङ बिसोरबो दिनै बेखौ बुंनो हागौ दिफेन बर'नि जानानै कयजन मानसि बे जाय मोनसे जातीयताबाद दङ जायखिया जातीय सेन्टिमेन्ट दं बिसोर खुनु दिन दिफेन बर' जेननायाव रावबो दुखु मोननाय नङा मोजांसिन मोनगोन आरोखि